Ayo pulang. Gusti Bambula kau sana je. Saya mungkin naik sih. Ang mungkin. Ang mungkin. Anh nào chứ? Nào chắc có nhận cái ảnh năng lại. Thôi chứ. Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय नै जों दा शुटिं खालामनो नागिरदों आंजों लोगोसे दं दामफे हाय नायदो लुक्सखौ बोरै नुदों नाफे दामफे नाफेजों दामफेजों बिस्कि थालाय बिस्कि बिसोरो लोगो बिस्कि होनो नायदो सानैबो बाम्बुलाखौ गोसोथोयो औ गोसोथोयो बाम्बुलाखौ सानैबो सोर सासेया मोनगोन नायनोसै आं मोनगोन आं मोनगोन लोगोफोर स्टार्ट जानोसै जोंहा शुटिंआ दे फैद' अखा हासिगोन लोगोफोरनिया नै इखिनियावनो अखा हासिगोन दा अखा हाबा जोङो शुटिंखौनो खालामनो हानाय नङा नै जोंहा नाफिया बा दाब्लिनि फिसा नैया बाबुचुने आया गैयादि आया आवा ना गुरनो थांदो दे बाबु मा नाम आवना आंनिया मामोनथाय आं बावगारबाय आंनि नामखौ नामखौनो मिन्थिया खिबुला खिबुला खिबाय थायो बाबुबाय दे ready action 로 큰지가 그 마우니 모자 문둥 아야 큰지로 갈 카니 생코글 라살로 달고 리면 같이 가는 갈 칸줄ดีคอยดำดีหนุ่มนี่จะใครนังเหรอก็คนละมันเดียว 너는 다 가셔 너는 싸워 싸고들라 라보 아홉 시야 라보 난 알래 이만 말하자 9시간 10분 사이는 거 앙어 미 아홉 시자고 난간도 라보 난간도หนุ่มนี่จะใครเนาะ 너는 9시 아니야 아니 9시간 가면은 그 앞으로 그대로 굽이야 나는หนึ่งนี่ถ้าใครนังฮะก็คนละมันเดียวมามีจงกูจะต้องฮัลโหลคาลัมไปชนะก็ฮะเอาพิจารณาพูดนั่นเลยหนึ่งนี่เอาพิจารณาบุตรกูนั่งฉันเช่사콘드라 이 뭐지 사콘드라 뭐 이제 첫 번째는 쓰잖아 그는 아 뭐지 사콘드라 하나 없잖아 한 번도 못 해본다 लोगोफोरनिया दामफेया दे मोसानाय खिथि 헬레 무사 दे 해무세야 ब्लगसो लादो ब्लग लादोलै ते गाज्रि ते एक्टिं खिथि 마우시야 ते मावजिबोनि एक्टिं खिथिलाय 마우시야 मावजिबोनि एक्टिं खिथिलाय दे 이런 마우시 아 나지 옛날에 돼 안 나지 나 어떤 건 아까 연락 와 어제 늦었대 들래 네 안 마우지 안은 사년 냈더냐 당일에 마우지야 안 키뇨카 쓰다 마우지야 Allah selalu sudah बाथ्रा बुंनो हायोब्ला बे बेफोरनि जाबाय ना pada जों बायदि बाथ्रा बुंनो हायोब्ला दे रेडि दे गोख्रै फराय खारिखौ जमा होनदों ना होनदोंनाखाय दे एक्सन आरो नायदोंना नोङो नै मोनदोंसो जाया मा फरायनायबा नों फराया सोरल' फरायसा खाथियाव नोङो इदि सिखायग्रा दङ आंसो बुदों नोङो बिमा बुदों नोङो बिमा बुदों नोङो
pulang jeng padi baca bunuh ayo pulang लोगोफोरनिया जोगोनार आलु सयाबिन संगासिनो बिनि उनावनिया दावदै रुदों मोनसिगोन जोंना ओंखाम जानोसै ओंखाम जाखांना आरो शुटिं खालामनो दंबावो जोंना लोगोफोर जोंहानिया जानो जाबाय ओंखामा दावदै आलु सयाबिन जोगोनार दाबलि हाय जानोसै जोंहा दे जिरायना जादो नैया सानैया फैयाखै दाबो जों जागोनसै जोंहा सोरबा फैलाखै दा फै थाब थाब जानानै जोंहा शुट लाबावनो दंबावो अखा हागोन नङाब्ला लोगोफोर गोथाव जादोंना जायाखैथाय दाबलि आं संनाया गोथाव जादों संनाया गोथाव जाखायोबा दैखौ नागारबोखो जा गुदुं जागोन मोजां नाङा रानजाबाय खा खुरखाबाय बाहाय जाबाय लोगोफोरनिया सानैया सासेया फैबाय सासेया हनै जाय दावदैखौनो जायानो नैया जोंना सासेया जागोन आं लासिनाखौबो जानो नागिराखै नैया सासेया बाबुआ जोंना दे जादो दैखौनो खिजना लाबाबो दे रेडि एक्सन Ready? Action. Ai Bambula ang gokhli fai nang bo khat phak dole biya ta phi hata kali jeng nga nang ko phonai hodo parkha de ang gokhli fai bas fai ma ba mon gna jeng Action. parkha li ra basa mon gna jeng ang phai ni bas fai gotho ma ba mon gna jeng phai ndang pipi okha लोगोफोर जोंना नै दिनैनि शुटिंआ जोब्बाय आरो अखाबो हाबाय लोगोफोरनिया अखा फाइनाली कमप्लिट जाबाय जोंना दिनैनि शुटआ दाबलि सोमखोर जाबाय अखा हाबाय लोगोफोर ओंखायनो आङो एसे रोजाबबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर नैया नाफिया थांसिगोन मालाय न'आव थांसै बाय गाइस थांसै आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय